फार्स्ट टाइम जिमाव आगान होफैदों फुरा हिट खालामगासिनो दं दा बिथांमोना नैबाव फैदों नै लोगोफोर बिल्डिंआव थांबाय नै गासिबो एभेलेबल दङ नोंथांमोनाबो लानो गोसोबा लाफैनो हागोन Dijang ada? Oh, nah jadi adikku cap adik mana tadi? Dikasih tim berkai. Adikku cap pada lagi. Pada masih dia zero begini kira adik zero begini ya. Deh adia, singna, singra pranai bidi budi pranai dengar. 60% di 30% di masih. 60 dia, 57 no, 57 ni adik bidi. Rawu biaya gila ni saya. सबनिफ्राय फार्स्ट फुङाव सिखारो बेनो रावबो सिखारा सेंग्राफ्रा सिखारनोबा अलसिया 57 years आदैना बडिफोरखौ नाय मा रोखोमनि आदैया बुहुत खस्थ' खालामो फिजिकेल फिटनेस लाबाय थायो आरो आदैया गोदोनि फुराना फिल्मनि डाइरेक्टरबो आरो खोनानो मोनदों आदैया गोदो बर' मुभिनि एक्टरमोन जाहैदों सिगाङाव नै जों लोगोसे दङ जोंहा नै सिस्टारनि बिलेंगिनि प्रडिउसारजों औ नै बिग सारप्राइज सिस्टारनि बिलोगोनि प्रडिउसारमोन जाहैदों गोदो आदैया नोंथांमोना नायना लादो आदैना दाबो नै बुदिफ्रा गोगोमैनो दङ सोरबा बायदिबाथ' मा जागौमोन 57 years फिसा एज नंला आदैना नै जोंना आदैया माबायदि मेहनत खालामो गोदो बर'नि प्रडिउसार आदैया बर' कालसाराव ओंखारोमोन दा बिथाङा गावनि प्रफेसनेल लाइनाव
देखायनोसैलाय second step Adinaw uri biji pose. Side 70, 80, 90, 100, 140, 50, 170, 170, 170. Así ada sentuh dia, 40, 140. 40, Smang but job there. 170. Mending kita kerja dia. 170, 340. Pilih kat lain. Ini. Ibu kali ni. Tadi be. Chalo. गाखोनोसै आदाया नै नायदो गोदोनि सासे गोजौ लाइटजों खेब लाइट खालामनोसै दे नों एक्सारसाइज खालामनायखौ दिनै एसे खालामफिनबाय दिनै नोंथाङाथ' दैलि फैयो एसे एसे जेब्लाबो खालामनांगौ चेस्ट नांगौबा आरो चेस्टनि थाखाय नै जाय जाय बिथांमोना चेस्टनि गोनांथि बिथांमोना बिदि खालामबानो जाबाय चेस्टनि चेस्ट नै नेक्स्टआव फैलायबाय पुशआप 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 27, 28, 29, 30. Wow. Belum hayu macam. Hebat. नोंथांमोना नायबाय थादो नै आदैनि पावारखौ सानै जाब्बाय गैयाबाबो 540 केजि गासै 540 केजिनो नाय आदैनि खामालखौ नाय नुबाय रायजोफोर 540 केजि बिनि सायाव सानै जाबावदों दस बार नायदो आदैया नै बेनो जोंना सोरबा आदैजों खालामनो दम दं नामा 540 केजि आरो बिनि सायाव नैबे सानै मानसिखौ सानै लानानै दोननानै 540 औ सानै लानानै 540 केजि नुबाय आदैनाव माबायदि थागत दङ दासिमबो 57 yes खात्रा 60 केजि only 60 केजि 60 केजि नै लोगोफोर Free. One, 2, 60 kg. 3, 4, 5, 6, 7, 8. 8. Advance.
80 केजि 40 80 60 केजि Back. Dek Aika Kamal 1 2 3 4 5 6 फाइनालि जों नै दा जिमनिफ्राय ओंखारफिनबाय थांनोसै जिम खालामखांजोब्बाय आं फार्स्ट टाइम फैदों आरो फैनाया बाव जिमा मोजां अल काइन्ड अफ एभेलेबेल गासिबो बुस्थुआ गासिबो एभेलेबेल दंजोबो
नोंथांमोनाबो फैनानै खालामफैनो हागोन बाव इउनिसेक्स जिम लायो हिन्जाव हौवा गासिबो फैजोबो नोंथांमोनाबो गोसो दंब्ला फैनो हागोन एरिया जाहैबाय काजलगाव फ्लाइअभार सेराव आरो बिदिब्ला चलो जय